BTR खौ गोजोन आरो सान्थि थासारिजों लांनो थाखाय BTR हालामनि गोबां दैदेनगिरिफोरा हर सान खामानि मावगासिनो दं। हर सान जोंनि बे BTR नि मानगोनां CM प्रमद बर' सार आरो लोगोसे मानगोनां बिदिनो डिपुटि CM आरो बेबायदिनो गोबां EMफोर दं, मानगोनांफोर गोबां MLAफोर दं, गोबां MP दं, गोबां रायजो सभानि दं आरो गोबांथार बिदिनो मानगोनां दैदेनगिरि बुद्धियारि बिदिनो मेलेमजिबिफोर बिसोर दिनै हर सान मावगासिनो दं। जाय सरकाराव थायो बे सरकारासो खामानिफोरखौ मावनो हायो, जाय सरकाराव थाया बियो जेबो खामानि मावनो हाया। गासैबो उन्दै गेदेर बयबो दिनै मिथिगौ जे सरकारा थायो बे सरकारासो मावनो हायो, जे सरकारा थाया सरकार गैया जेबो मावनो हाया। बेरेखा हान्जाया जेखि खोथा बुङा मानो रायजो राजाफोरा खोनासंनो नाङा। बेरेखा हान्जानिफ्राय गोबांथार जेखि खोथा बुङा मानो बे खोथाफोरखौ खोनासङा लाबा गासै रायजो राजाफोरा बे बिथां निर्मल कुमार ब्रह्मनो फैनानै लैहोर लैहोर फैनानै बे 13 थारिख नभेम्बर 2024 फैनानै भट होदो आरो देरहाहोदो। नंगौ, बेफोर बाथ्राखौ BTR कन्ट्राक्टर हान्जानि सोद्रोमाफोरा खौरां बिलनि गेजेरजों बुंदों। मख'नो गोनांदि जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव NDनिफ्राय बिजाथि महरै सायख'जानाय निर्मल कुमार ब्रह्मखौ BTR कन्ट्राक्टर ग्रुपआ हेफाजाब होनो थाखाय सिगांबोदों। BTR कन्ट्राक्टर ग्रुपआ UPPL एबा NDनिफ्राय बिजाथि महरै सायख'जानाय निर्मल कुमार ब्रह्मखौ देरहाहोनो थाखाय बेरेखा हान्जाया जेखि खोथा बुङा मानो खोनासङा लासे निर्मल कुमार ब्रह्मखौ गोबां भटजों देरहाहोनो थाखाय गासै रायजो राजाफोरखौ खौरां बिलनि गेजेरजों खावलायहरदों। BTR कन्ट्राक्टर हान्जानि सोद्रोमाफोरा ओरैबायदि बाथ्रा फोरमायबावदों दि जोंहा फोथायनाय दं प्रमद बर' बिथाङा BTR हालामाव जौगानायनि थाखाय गोबां मोजां हाबा मावलांगोन। बेनिखायनो गासै रायजो राजाफोरा NDनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मखौ गोबां भटनि गेजेरजों देरहाहोनांगौ होननानै रोखा बाथ्रा फोरमायदों BTR कन्ट्राक्टर हान्जाया। बेनि अनगायैबो BTR कन्ट्राक्टर हान्जानि सोद्रोमाफोरा खौरां बिलनि गेजेरजों मा बाथ्रा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। बे समावहाय जोंनि बे दिनै 27 थारिख अक्ट'बर 2024 दिनैनि बे सानदेआव जोंनि BTR कन्ट्राक्टर ग्रुपनि दिनैनि नैबे जथुमानि गेजेरजों दानो बे समावहाय नुजाफैनाय जोंनि BTR कन्ट्राक्टर ग्रुपनि मानगोनां सोद्रोमा लोगोसे आंगोनि आंगो लोगोफोर लोगोसे दानो मिडिया सेलनि जे मावथि नोंथांमोनखौ आंनि गोसो इसिंनिफ्राय आङो बे समाव नाजावना लाबाय, बरायना लाबाय। दानो नैबे जथुमानि गेजेरजों जोंहा BTR कन्ट्राक्टर ग्रुपनिफ्राय दानि फैगौ 13 थारिख नभेम्बर 2024 अक्ट'आव जानो गोनां चिरां डिस्ट्रिक्टनि सिडली 31 नम्बर समस्ति MLA समस्ति बे उफ्रा बिसायख'थियाव NDनिफ्राय सायख'जानाय बिजाथि महरै मिस्टार निर्मल चन्द्र ब्रह्म बिथांखौ दानो बिजाथि महरै सायख'बाय। दा बे बिजाथिखौ दानि फैगौ 13 थारिख नभेम्बर 2024 जानो गोनां बे बिसायख'थियाव जोंनि BTR कन्ट्राक्टर ग्रुपनिफ्राय जानानै बे सिडलीनि समस्तिनि रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, आबादारि, फालांगिगिरिफोर आरो साख्रि आवलाफोर गुबुन गुबुन थाखोनि सुबुंफोरखौ जोङो दानो खावलायनाय जाहरदों जाहाथे नोंथांमोना गोबांथार बे ओइदिनखालि उफ्रा बिसायख'थियाव फैनानै नोंथांमोननि
बेसेन गोनां बे भटखौहाय नैबे बिजाथि महरै मोननाय मिस्टार निर्मल कुमार ब्रह्म बे ट्रेक्टर सावगारियाव बयबो भट होनानै गोबां भटजों देरहाहोनानै जाहाथे जयजुक्त खालामो बेखौनो जोङो दानो खावलायहरदों बे बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुपनि जानानै आरो लोगोसे दानो ओनसोलावहाय नैबे चिरां डिस्ट्रिक्टनि सिडली समस्तियावहाय बियो मोनसे उफ्रा बिसायख'थि मानोना बेवहाय आगोलनि एमएलए जाय बिथां दानि आथिखालनि एमपि मिस्टार जयन्त बसुमतारी बिथाङा एमएलए मोन नाथाय बिथांखौबो थांनाय समाव एमपि इलेक्शनाव गोबां भट होनानै देरहाहरबाय दा बेवहाय खालि जानानै थालांनाय जे एमएलए बे समस्तियाव दा बे एमएलएनि थाखाय दिनै बे उफ्रा बिसायख'थि बे उफ्रा बिसायख'थियाव दिनै बिथाङा जुदि बेवहाय बिसायख'थियाव गोबांथार भट लानानै देरहायोबा बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबांथार सुजुग सुबिदा आरो रंजानाय गोजोननाय आरो बेवहाय गोबां खामानि मावजानो गोनां जे हाबाफारि दं बे मावजागोन जों बेखौनो दिनै खावलायहरदों बेवहाय बेरेखा हान्जानिफ्राय गोबांथार जिखि खोथा बुङा मानो बे खोथाफोरखौ खोनासङा लाबा गासै रायजो राजाफ्रा बे बिथां निर्मल कुमार ब्रह्मनो फैनानै लैहोर लैहोर फैनानै बे 13 तारिख नभेम्बर 2024 फैनानै भट होदो आरो देरहाहोदो दिनै जोंहा गोजोनथाव बाथ्रा मानोना दानि आथिखालनि जे बिटिआर गभर्नमेन्ट जाय गभर्नमेन्टखौ दिनै बे मानगोनां जोंनि सीएम प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय मोजांथार दैदेनगासिनो दं जोङो मोनथिदों जों साननानै नाहरदों बिथाङाल'नो एकमात्र बे शान्ति प्रगति उन्नति गासै जौगानायखौ बिथाङाल' दैदेननो हागोन आरो बिथाङा मोनसे सिमां दं जे बिटिआरखौ माबोरै शान्ति लाबोनो हागोन जौगानाय लाबोगोन राङारिया होन जे जौगाखान्थियानो जाथों जिखुनु स्तर लेभेलावहाय बिथाङा मोजांथारै मावफुंलांनो थाखाय बेबादिनो हर सान बिदिनो अहरह खामानि मावगासिनो दं बेनिखायनो दिनै जोङो फोथायदों बिथां बे प्रमद बर' सारा बे बिटिआर हालामाव मोजांथार खामानि मावलांगोन जोंहा फोथायनाय दं बेनिखायनो नोंथांमोना दिनै बयबो बे एनडिएनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म बिजाथि अर्थात बे इउपिपिएलनि ट्रेक्टर सावगारियाव भटखौ होनो जोङो खावलायहरबाय आरो बयखौ फैनानै जाहाथे गोबां भटआव देरहाहोयो बेखौनो खनले जों खावलायहरदों दाना बे समाव जोङो बुंनो सानबावदों मानोना दिनै बेरेखा हान्जाफ्रा धरनै बेबादिनो बिसोरो बेरेखा आरो नंखाय खोथाफोरखौ दिनै बुंनानै रायजो राजाफोरखौ दिनै नंखाय लामायाव लांनो नागिरगासिनो नाथाय दिनै रायजो राजाफ्रा मोनथिदों नैबे 21st सेन्चुरियाव गासैबो उन्दै गेदेर बयबो दिनै मोनथिगौ जे सरकारा थायो बे सरकारासो मावनो हायो जे सरकारा थाया सरकार गैया जेबो मावनो हाया बेनिखायनो दिनै बे बिटिआरआवहाय जोंनि मेन थांखियानो जादों बे बिटिआरखौ बोरै शान्ति उन्नति प्रगति बोरै खालामनो हानो बेखौ लानानै दिनै हर सान जोंनि बे बिटिआरनि मानगोनां सीएम प्रमद बर' सार आरो लोगोसे मानगोनां बिदिनो डिपुटि सीएम आरो बेबादिनो गोबां इएमफोर दं मानगोनांफोर गोबां एमएलएफोर दं गोबां एमपि दं गोबां रायजो सभानि दं आरो गोबांथार बिदिनो मानगोनां दैदेनगिरि बुद्धियारि बिदिनो मेलेमजिबिफोर बिसोर दिनै हर सान मावगासिनो दं बेनिखायनो जोङो बे समाव नैबे बिटिआर गभर्नमेन्टनि मोनसे उइं जानानै नैबे बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुपआ दिनै जोङो खावलायहरदों नोंथांमोना अननानै बयबो नैबे समावहाय जोंनि बे खावलायनायखौ अननानै खोनासंदो आरो बिसेस जोंहा जेबो गैया उद्देश्यआ फैगौ नैबे 13 तारिख नभेम्बर
2026आव जे बे उफ्रा बिसायख'थियाव गोबांथार नोंथांमोननि भटखौ होनानै जाहाथे जयजुक्त खालामो बेखिनि खावलायबाय। बे समावहाय आङो फंनैसो एसामिसजों बुंहरगोन।